लोगोफोर, फुंबिलि सम ना, दासो सान ओंखारहांदों नङा होमबा? थ' फुंबिलि समाव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो माने गावखौनो गाव गोबां बर' होननानै माने गावखौनो गाव दुखु मोनदों। मानो होनब्ला गावजों गाव नासयलायनो, गावजों गाव मुगैलायनो, गावजों गाव नांलायनोबो थोला बर'फ्रा ना। बै समनिफ्रायनो गोलाव समनिफ्रायनो माने नैबे हुदाया बर'फोरनिफ्राय खाराखै दासिमबो। थ' दिनैनि गेजेराव मुगाया सोलायबाय, मानसि हिसाबै गुबुनफ्राबो जौगायैफ्राबो गोबां मानसिफ्रानो जौगाबोबाय, खौसेखौ माबोरै जानांगौ मोनथिबोबाय, खिन्थु नाथाय बर'नि गेजेराव दासिमबो जानो हायाखै। बिटिआर सान्थि सुक्ति जालांबाय नङा होमबा बर' रायजोफोर, खिन्थु बिटिआर सान्थि सुक्ति जानानै बर'फोरनि गेजेराव माने दुखुसो बांसिन फैदों, गावजों गाव नासयलायनाय। बर'फोरा माने गासैबो बिथिङावनो माने आन्दायनाय नैबेबायदि लामायावसो फैबाय आरोना। खिन्थु मोजां दैदेनोमोनब्ला, खौसे जालायोमोनब्ला, अनज्लायनायनि गेजेरजों बर' जाथि हिसाबै मोनसे मुथियाव थायोमोनब्ला मोजां जालांगौमोन रायजोफोर, बेखौ सानदो। जोंनि बर' लिडारफ्रा आं गोजौआव थांनो, आं गोजौआव थांनो होननानै बेबायदि नासयलायनाय आरो नारसिनलायबाय थानाया जाया। सोरखौबा गादबनो, सोरखौबा गादबलायनो, गावजों गाव गादबलायबाय थाबा जेबो जाला। बर' हारिनि दावहा नांग्रा, बर' हारिनि माने इयुन जोलैनि थांना थालांनायनि आगानखौ दिन्थिग्रा, माबायदि थालांनांगौ, माबायदि दिनै जोंनि बर'फ्रा जालांनांगौ, माबायदि जालांनांगौ। बर'फ्रा सोरबा आं फरायनानैसो साख्रि मोनदों, आं दिनै न'आव थाखा फैसा थानायखायसो गुवाहाटियाव थानानै इउनिभारसिटियाव फरायनो सिट मोनदों, फरायनो मोनदों होनना बुंब्ला बे गोरोन्थि। दिनै मोनफ्रोमबो दावहानि गेजेरजोंसो दिनै बर'फ्रा गुवाहाटिफोर बायदियाव इउनिभारसिटियाव मोजाङै बर' होननानै सिनायथि होनानै फरायनो हादों। गुवाहाटिफ्राव थानानै दिनै फरायनो लिरनो हादों। गोदो बर'नि दख'ना गानना बेरायनो हायामोन, खिन्थु दिनैनि बे समावहाय बुंनाय बायदि जायो, बर'फ्रा सोरबा साख्रि मोनदोंब्लाबो दावहानि गेजेरजोंसो दिनै साख्रि मोनदों। गोदो साबोसे पुलिसफोरावलाय बर' थायोमोन? रावबो बर' थायामोन। दिनै मोनफा मोनफा दावहानि उनावसो दिनै बर'फ्रा दावहा होबोनायनि गेजेरजोंसो दिनै बर'फ्राबो पुलिस साख्रि मोननो हादों, सोरबा मास्टार साख्रि मोननो हादों। दिनै बिथांमोननोबो खाबुखौ होनांगौलै होननानै दिनै स्टेट गभर्नमेन्टनि माखासे दैदेनगिरिफ्रा नैबे पलिसिखौ लानानैसो होनाय जादों। सोरबा आर्मि, पुलिस, सोरबा मास्टार, सोरबा इन्जिनियार बर'नि गेजेरावबो दिनै जालांबाय। दिनै मोनफ्रोमबो दावहा होनायनि गेजेरजोंसो दिनै बै खाबुफोरखौ बर'फ्रा मोनहैदों। आं हारसिंनो मोनदोंलै होननानै बुंब्ला जाया। दिनै बर'नि दावहारुफोरखौबो सिनायनो रोंनांगोन। दिनै जोंनि गेजेराव गोबां दुखुनांथाव जानानै दङ, जोंनि गोबां बेबायदि मोजां मोजां लिडारफोरा बोनजाबाय थादों, आरो खायफाया बेबायदिनो हाराहास्थि खालामजानानै दिनै सोरबाया जेलाव दङ, आरो सोरबाया दिनै गोबां बेबायदिनो बोनजानानै थाखा फैसानि लब होजानानै दोनजादों। खिन्थु बर'फोरनि लिडारफोरा बिदि जायो जाबाय थायोब्ला बै जिनाहारि जानांनाय, थै जिउ बावबोनाय, बर'फ्रा बुख्रुब जानांनाय, जेल जाबोनानै दिनैसिम बर'फ्रा नैबे स्टेजसिम सफैनाया सेस सिलिंखार जासिगोन आरोना। बर' रायजो राजाफोर नोंसोरबो साननानै नायदो आरोना, आं बेखौ बुंबाय आरोना। भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो ना। बाय बाय लोगोफोर, जै बर' हारिनि।